हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ जेब्ला अरुणोदय गोदान एप्लाइ जागोन अब्ला बै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम आरो बेनो जाबाय एप्लाइ अफलाइन प्रसेस नोंथांमोना फर्मखौ डाउनलड खालामना ला भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन दा बोरै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायलांदो दा बियो अफलाइन आरो जेब्ला सेकेन्ड लिस्ट फैगोन अब्ला नोंथांमोना खालामनो हागोन एप्लाइ स' दायो अर्डार गैथ'वा लोगोफोर जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला नोंथांमोना लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिदिब्ला बोरै एप्लाइ खालामो बोरै फर्म फिलआप खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो दायो लोगोफोर जोङो नायनोसै फर्मखौ बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ कम्पिउटाराव प्रिन्ट खालामनानै फर्म फिलआप खालामबानो जाबाय देनां ओमफ्राय नोंथांमोना बिसिडिसि अफिस एबा पन्चायत अफिस एबा नोंथांमोना ब्लकआव हैनो हागोन जेब्ला अर्डार फैयो दाथ' अर्डार गैया जेब्ला गोदान अर्डार फैगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो आरो दा फर्मानो बेनो लोगोफोर थ' नोंथांमोना बेयावनो फिलआप खालामनानै गासिबो डिटेल्सखौ फिल खालामनानै साबमिट खालामनांगोन जेब्ला गोदान अर्डार फैगोन अब्लानो फिलआप खालामनानै बिसिडिसि अफिस एबा ब्लकआव नोंथांमोना होनो हागोन आरो जेब्ला गोदान अर्डार फैयो अब्ला सेकेन्डआव थ' दाथ' गोदान अर्डार गैथ'वा जेब्ला फैगोन नोंथांमोना खालामनो हागोन दायो रोंना थाखादो स' बिदिब्ला जों जागायसै मारै मारै फिलआप खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था गोसो होनानै दा नाय लोगोफोर बेयाव माखासे डिस्ट्रिक्ट बेबायदि दङ आरो थ' नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ होदो गाव गावनिखौ थ' बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव आरबान रुरेल मोनदों दा जों मेक्सिमाम गामिनिखाय जों रुरेलाव होदो दा नोंथांमोना सिटि बा आरबानाव होबानो जाबाय थ' बे जाबायना बेनिफ्राय डेट थ' नोंथांमोना डेटखौबो होनांगोन आरो थ' लोगोफोर जों डेटखौ होनांगोन थ' नोंथांमोना डेटखौ बेबायदि होबानो जाबाय डे मान्थ इयार थ' नोंथांमोना हो जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला बै समनि डेटखौ होनांगोन आरो दानिखौ नाङा स' बिदिब्ला दानिया थांसै एप्लिकेन्ट डिटेल्सआव नोंनि गासिबो डिटेल्सखौ फिल खालामनांगौ दा जों फार्स्टआव मोनदों ब्लक थ' नोंथांमोना बेयाव ब्लकआव नोंथांमोना गाव गावनि ब्लक थायोना थ' नोंथांमोना बेखौ होना होदो ब्लकखौ जेरै क'क्राझार बाक्सा जायखिजाया ब्लक थ' बेखौ होनो हायो दानिया नेक्स्टआव ग्राम पन्चायत एबा टाउन नेम थ' नोंथांमोना जोंनावथ' ग्राम पन्चायत थाया थ' जोंना बिसिडिसि थायो थ' नोंथांमोना बिसिडिसिखौ बेयाव फिल खालामना होनांगोन नोंनि बिसिडिसि नामखौ होनांगोन आरो स' बिनिफ्राय भिलेज नेम एबा वार्ड नाम्बार दङबा नोंथांमोना होदो जायखिजाया गामिखौ नामखौ होना हो बेनिफ्राय लकेलिटि टाउनखौ होदो नोंथांमोना क'क्राझार उदालगुरि जायखिजाया थ' बेनिफ्राय दानिया एप्लिकेन्ट फार्स्ट नेम दा जोङो फार्स्ट नेमाव नोंनि नामखौ होनांगौ आरो बेयाव नोङो टाइटेलखौ लिरनाङा जास्ट फार्स्ट नामखौल' लिरना हो अब्लानो जागोन बेनिफ्राय मिडिल नेम थायो खायसेना थायो दङबा नोंथांमोना होबानो जाबाय बेयाव गैयाबा नाङा बेखौबो थ' दङबासो होनांगौ बेनिफ्राय दानिया लास्ट नेम थ' नोंथांमोना लास्ट नेम नुनो मोन्दों दा बे लास्ट नेमाव नोंनि टाइटेलखौ होनांगोन बेयाव लास्ट नेमाव टाइटेलखौल' लिरना हो स' बेनिफ्राय जेन्डारखौ मेल फिमेल बासिदो बेनिफ्राय दानिया नैबेयाव मोनसे एज नोंथांमोना नुनो मोन्दों जे बुंदों 2020 सिम बेसेबां बैसो जाखो नोंथांमोना बेयाव लिरना होनांगौ आरो थ' बेखौ नोंथांमोना जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला 2021 फैलायगोन थ' बेखायनो नोंथांमोना बेजों माइनास खालामलायनानै बेसेबां बैसो ओंखारो बेखौ नोंथांमोना बेयाव फिल खालामनांगौ थ' बेनिफ्राय दायो थांबाय नेक्स्टआव दा बेयाव दङ हाउस नाम्बार आरो लकेलिटि थ' नोंथांमोना हाउस नाम्बाराव होनांगोन आरो हाउस नाम्बारखौ दा भटार कार्डआव जेरै दं थ' नोंथांमोना हाउस नाम्बाराव होनो हायो थ' लकेलिटिखौ नोङो होनांगोन नोंथांमोना गाव गावनि लकेलिटि थायोना बेखौ होनांगौ आरो स' बिदिब्ला जों बेयाव होनोसै जायखिजाया मोनसे हाउस नाम्बार होनोसै नोंनि भटार कार्डआव जा दं बेखौनो बेयाव लिरना होदो थ' बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव लकेलिटिखौ नोङो क'क्राझार बा उदालगुरि बाक्सा नोंथांमोना होनो हागोन जेराव नोङो भटार कार्ड सेन्टार दङ बे लकेलिटिखौ नोङो होनानै लाबानो जाबाय आरो नोङो थ' बेनिफ्राय दानिया पुलिस स्टेसनखौ बेयाव होदो पिएसखौ बेनिफ्राय स्ट्रिट नेम दंबा होदो आरो पिन क'डखौ नोंथांमोना बेयाव फिल खालामना होथारनांगोन मानोना पिन क'ड मिस्टेक खालामनाङा स' दानिया मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना होनांगोन जाय केन्डिडेटआ एप्लाइ खालामगोन नोंनि मबाइल नाम्बारखौ बेयाव होनांगोन बेनिफ्राय नोंखौ कन्टेक्ट खालामगोन जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा स' बेनिफ्राय नेक्स्टआव थांसै गाहायाव फेमिलि डिटेल्स दा जोङो फेमिलियावबो गासैखौ फिलआप खालामनांगौ जायो रेशन कार्डआव सोर सोर दङ नोंथांमोना बेखौ होनांगौ आरो थ' बेखायनो जों बेयाव सिरियेल नाम्बार 1 2 3 होलांबाय थानो हायो गाहायसिम साबेसे दं न'खराव बेखौ होनांगौ दा बेनिफ्राय नेम थ' नेमाव बे न'खरनि गासैबो नाम बेयाव होनो हागोन जेरै हासबेन्ड थ' नोंथांमोना होनो हायो एजखौ होदो बेनिफ्राय जेन्डारखौ होदो आरो रिलेसनशिपआव मा जायो हासबेन्ड डटार सन जायखिजाया नोंथांमोना होनो हायो आरो फार्स्टआव हासबेन्डखौ होबानो जाबाय मानोना बे स्किमा वमेनफोरनि नालाय थ' नोंथांमोना हासबेन्ड होनांगोन बेनिफ्राय बेयाव DSWDY बेबायदि दङ थ' नोंथांमोना बे कड नाम्बारजों गोरोबोबा टिक मार्क होनांगौ दा बेखौ जों उनाव नायगोन मा होननाय जादों थ' बेनिफ्राय जों दानिया नायनोसै नेक्स्टआव थ' दायो सेकेन्डआव नोंनि सन बा डटारखौ बेयाव आं जेरै फिल खालामदोंमोन सिगाङाव बेबायदि खालामनानै रिलेसनशिपखौ होनांगौ आरो बेनिफ्राय नैबे माखासे कड नाम्बार थायो जों बेखौ नायगोन दा बेयाव नुदों D माने डाइभर्स
एस माने सेपारेट थ' बेबायदि दङ आरो थ' नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामलायना होनांगौ गैयाबा नाङा थ' नोंथांमोना गैयाबा होनाङा आरो जास्ट गोरोबदोंबासो होनांगौ आरो बेखौ नायनानै थ' बेनिफ्राय दानो जों नेक्स्टआव थांसै लोगोफोर दा नेक्स्टआव बेंक एकाउन्ट डिटेल्स बेनो मस्ट इम्परटेन्ट जुदि नोंथांमोना बेखौ मिस्टेक खालामोबा राङा हाबनाय नङा थ' बेखायनो खायसेना दासिमबो हाबाखै जानांगौ मिस्टेक खालामदोंबा थ' बेखायनो मोजाङै फिलआप खालाम दा बिदिब्ला नायदो बेयाव आइएफएससि कड थायो बेंक नेम थायो ब्रान्च नेम थायो थ' नोंथांमोना बेखौ मोजां फिल खालामनांगौ बिदिब्ला लोगोफोर जों बेयाव गासैखौ फिलआप खालामबाय बेनिफ्राय दानिया बेयाव माखासे दङ बेंक नेम थ' नोंथांमोना बेंक नेमखौ गाव गावनिखौ होदो जेराव नोङो साबमिट खालामगोन ना बेखौनो होनांगोन थ' बेनिफ्राय दानिया बेंक ब्रान्च नेमबो थायो थ' नोंथांमोना बेखौबो मोजां होनांगौ स' बिदिब्ला जों बेयाव एसबिआइ होफ्लानोसै जायखिजाया नोंनि सायाव बे बबेखौ होयो बेनिफ्राय दानिया बेंक ब्रान्च नेम थ' ब्रान्चनि नामखौबो जों होनांगौ लोगोफोर नोंथांमोना ब्रान्चनि नामखौ बेयाव होदो थ' बेनिफ्राय दानिया बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना मोजां लिरना होथारनांगोन जाहाथे प्रब्लेम जायैबादि दा नोंथांमोना बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ लिरना होदो आरो ना थ' जुदि बक्सआ जुदि थोआब्ला नोंथांमोना बेबायदि सिनबो लिरना होनो हायो जेबो नङा थ' थोखाया खायसेनि एकाउन्ट नाम्बारा बुरजा थायोना थ' बेखायनो थोआ आरो थ' बेखायनो नोंथांमोना बोनानै लानो हागोन बक्सखौ आरो बेनिफ्राय एनुवेल फेमिलि इनकाम थ' नोंथांमोना होनांगोन थ' बे जाबाय 2L नि बारा मोना जायफ्रा 2L नि बारा थ' नोंथांमोना बेयाव मोननाय नङा आरो माने बे स्किमाव मोननाय नङा थ' बेखायनो 2L नि गाहायाव जानांगोन जेरै 90,000 1 लाख थ' बेबायदि होनो हायो थ' नोंथांमोना बेखौ मोजां फिलआप खालामना हो स' बेनिफ्राय दानिया बेंक पासबुक नांगौ नामा थ' नोंथांमोना बेयाव होथारनांगोन थ' बेखौ नांथारगौ बेखायनो येस होनांगोन नोंथांमोना बेयाव थ' नोंथांमोना एटेच खालामना हरफानांगोन आरो प्रायरिटि सापर्टिं डकुमेन्ट्सआ जेरै रेशन कार्ड थ' नोंथांमोना बेयाव रेशन कार्डबो हरनांगोन थ' बेखायनो नोंथांमोना बक्सआव गासैखौबो येस होजोब बे मोनथामाव ओमफ्राय एनि आदार माने जायखिजाया जेरै पेन कार्ड बा आधार कार्ड हरो नालाय थ' बेखायनो नोंथांमोना बेखौबो येस हो थ' दायो नोंथांमोना लास्टआवबो येस होनांगोन एनि आदार डकुमेन्ट्स जायखिजाया जेरै भटार कार्ड पेन कार्ड आधार कार्ड हरो नालाय थ' नोंथांमोना बेखौ येस होनो हायो थ' बिदिब्ला जोबनाया फैबाय लोगोफोर जोब्बाय नोंथांमोना रोंबाय जानांगौ दा जों नायनोसै लास्टआव मा खालामबावनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लानो हागोन जेब्ला गोदान एप्लाइ जागोन अब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होगोन थ' बिदिब्ला जों जोबनाय फारसे फैबाय लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा बेखाय जोङो डिक्लेरेसन फैबाय दा डिक्लेरेसनाव नोंथांमोना बक्स मोनदों बेयाव मोननै दा नोंथांमोना बेखौ टिक मार्क होनांगोन मोननैखौबो थ' बेखायनो बेयाव नोंथांमोना बक्सआव टिक मार्क होनानै हर मोननैखौबो थ' बेनिफ्राय सिगनेचार दा नोंथांमोना साइनखौ होनो दाबाव साइन नांथारगोन नोंथांमोना जायखिजाया साइनखौ होना हरबानो जाबाय जाय एप्लाइ खालामदों नोंथांमोना बिनि नामाव साइनखौ होदो स' बेनिफ्राय दानिया फर अफिस इउज दा बेखौ नोंथांमोना जेबो फिलआप खालामनाङा बे जाबाय अफिसनिसो दा बे अफिसनिसो आरो नोंथांमोना बेयाव जेबो खालामनाङा थ' बेनिफ्राय एक्न'लेजमेन्ट रिसिप्ट नोंथांमोना बेखौ बिसिना लाबोनो हायो थ' नोंथांमोना बेखौ मोनो आरो दा बेखौ नोंथांमोना लानानै उनावहाय नोंनि लिस्टआ दंना गैया बेखौ नायबाय थानो हागोन अफिसाव बिसिडिसिआव एबा पन्सायतआव एबा ब्लकआव थ' नोंथांमोना बेखौ नायनो हायो थ' बेखायनो बेखौ बिसिना लानांगौ स' बेनिफ्राय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो दा बेनो अफलाइन फर्म फिलआप प्रसेस नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन फर्मखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरो जेब्ला नोंथांमोना नांगौ जायो अब्ला नोंथांमोना बिसिडिसिनि एबा पन्सायतनि सिल लानानै नोंथांमोना बेखौ साबमिट खालामनो हागोन दा बेयाव सिल थाया नोंथांमोना जेब्ला नांगौ जायो सिलखौ अब्ला नोंथांमोना लानो हागोन आरो अफिसनिफ्राय स' लोगोफोर बेयावनो दोनथ'बाय अरुन'दयनि गोदान एप्लाइ खालामनाय प्रसेस जेब्ला एप्लाइ जागोन नोंथांमोना खालामनानै बेबायदि नोंथांमोना फिलआप खालामनानै साबमिटखौ होनो हागोन